फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै दिनै BPF हान्जानि चिरां जिल्लानि निसिमा ब्लकनि सिङाव थानाय पुलिं बुथ थाखोनि कमिटिनि गासिबो सोद्रोमाफोरजों खैला मैलायाव थानाय BPF हान्जानि मावख'नि लांगोनायाव सावरायनाय हाबाफारि जालाङो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो BPF हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे नुजाथिदोंमोन BPFनि गाहाय नेहाथारि मनेस्वर ब्रह्म, जायगानि MCLA जेम्स बसुमतारी आरो मिरु BPFनि दैदेनगिरि निरेन सैनारिजों लोगोसे हान्जानि गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा। पोलिं बुथ थाखोनि कमिटिनि सोद्रोमाफोरजों सावरायलायनाय हाबाफारियाव BPF हान्जानि गोबां मावथि सोद्रोमाफ्राबो बाहागो लादोंमोन। बे BPFनि इन्टारेक्शन हाबाफारियाव गुबुन गुबुन हान्जानि मददगिरिफ्रा हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव BPF हान्जायाव हाबनाय हाबाफारिबो जालाङो। दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै BPFनि जायगानि MCLA जेम्स बसुमतारी बिथाङा ओरैबायदि बुङो। इन्टारेक्शन जाना थांबाय बुथ कमिटिनिल' बुथ कमिटिनि मानसिफोरखौ जोङो मेम्बारफोरखौ लिंहरदों। जोंहा गासिबो मोनफा मोनफा सिस्टेम दङ, सेन्ट्रेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट आरो गाहाय लेभेलसिम ब्लक लेभेलसिम जोंहा सिस्टेम दङ। अबजारभारफोर फैदोंमोन, बे 1 नं क'क्राझार लकसभानि अबजारभार बिथांमोन फैदोंमोन। बेनिफ्राय बुथ कमिटिनि इनचार्ज फैदों, 40टा समष्टि BTCनि इनचार्ज, लोगोसे 9टा MLA जोंनि क'क्राझारनि 9टा MLA समष्टिनि इनचार्ज क'क्राझारनि आरो बुथ कमिटिनि इनचार्ज फैदों। मोजाङैनो मोजां सावरायनानै थांबाय, रायज्लायलांबाय। जेरैबायदि सोंदों बेबायदियैनो जोंनि बुथ कमिटिनि जायफ्रा मेम्बारफोर बिथांमोना फिनदों, मोजांखौनो फिनदों, दासिमाव मोजाङैनो दं। आरो जोङो बर्तमान गभर्नमेन्टआव गैयाब्लाबो, गभर्नमेन्ट दानो हायाखैब्लाबो दिनैहाय ग्लोब ग्लोब गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन जाथिनिफ्राय आरो गुबुन गुबुन संगठननिफ्राय आरो बर'फोरनिफ्राय गोबां दिनै BPFआव जयनिं खालामदों। बेफोरखौ नायोब्ला मोजां लक्षण आरो आङो दा चिरां डिस्ट्रिक्टनि गावनो सासे प्रेसिडेन्ट, आंनो मेन प्रेसिडेन्ट चिरां डिस्ट्रिक्टनि। आरो जोंहा दा निसिमायाव जाखांबाय, निसिमानि उनाव दा काजलगाव जागोन, काजलगावनि उनाव खासिक'त्रायाव जागोन, बेनिफ्राय रुनिखाथायाव जागोन। मोनब्रै ब्लकनि मोनब्रै हेडक्वार्टाराव इन्टारेक्शन बुथ कमिटिनि मेम्बारफोरजों जोंनि हाग्रामा सार आरो अबजारभार बिथांमोना इन्टारेक्शन खालामदों आरो खालामगोन दिनै सानसेनि गेजेराव। बिदिनो ब्लक लेभेलावबो, डिस्ट्रिक्ट लेभेलावबो आरो प्राइमारि लेभेलाव आरो बुथ कमिटि लेभेलाव गोबां जायगायाव बयबो गावबागाव दायित्वखौ लानानै खामानि मावदों। खामानि मावनायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जे MP खौ जों जेरैखि देरहानांगौ, जे गोमालांनाय जेनाखि मुस्रि BTCनि जेनाखि गोमालांनाय मुस्रि, आयेनगत हिसाबै जोङो रायजोनि सिङाव मोनसे फिसा रायजो जेखौ मोनदोंमोन, बेयो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव आरो जायफ्रा दैदेनगिरि दिनै दैदेनदों, गभर्नमेन्टखौ दैदेनदों, बिथांमोना मोजाङै जोंनि रायजो राजाफोरखौ, BTC ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोजाङै उन्नतियाव आरो बिभिन्न गोबां जाथिफोरनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनो हायियाव गोबां मानसिफ्रा दिनैहाय BPFखौ मोनसे आरोबाव मोनसे मोजां आसा खालामनानै जाहाथे उन भबिष्यताव बयबो जाथिनि थाखाय मोजां उज्जवल खामानि मावनो हायो, बिनि थाखाय आसा खालामनानै दिनै गोबां मानसिफ्रा जयनिंबो जादों आरो निस्सय देरहागोन होननानै आङो आसा खालामदों। आरो दिनै जि बुथ कमिटिनि मेम्बारफोरखौल' स्र' जोङो दिनै लिंहरदों, गोबां फैबाय बेबायदियैनो आरो गुबुन जायगायावबो जागासिनो। आङो बे जायगायावबो थांनोसै, डिस्ट्रिक्टनि हिसाबै मोनफ्रोमबो जायगायाव आङो थांनांगौ हिसाबै आङो थांसै। दा बेखिनिनो नोंथांमोनाबो फैनानै सहभागिता होनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ आरो बयखौबो साबायखर होदों।